এখানে জবাব দাওখানে নাম খাবাই কমাইলাম সব আমবাসাডি মিশনের পক্ষ হইতে নাম খাবাই কমাইলাম সব আই পেপি লং লে আই ডাউন পে লং লে আই পেপি অফানাই দাবুকরণ বে নারওয়াই এবা হায়াওয়া আসুজা তিনি নিজের যত্ন বরং পাবো जों दिनै आम्बासा डिभिजननि 4.5 माइल आरो कमिउनिटि हल एसे पान्डानि बिसिंथै टिप्रालेन्ड जाजागै फाइनेल जों लामसब फैनो हागोन ओ जागायाव तिनिर सिगारिबारि बिसिनि 9 फेमिलि जियलसारि बिसिनि 20 फेमिलि बिश्वराम माने कुलाय आरएफ बिसिनि 12 फेमिलि जगन्नाथपुरनि 24 फेमिलि आपतिके टोटेल 65 फेमिलिनि 195 भोटार ini गोबांमा बदल जोंसायमोन र टिप्रामो थाबाय सिपिएम ओ दुइटा बदलनो याकारै टिप्रालेनि जबाव जों बसखांदिनो लाम जों जबाव जुबाना हनै जिनि पार्टियाव दिनै थाइका दिनै पान्डावो उनाव हाबाखौ बे लामसुमैनो आरोना दिनै पार्टीनि सेन्ट्रेल कमिटिनि एजिएस तथा दाउनि केबिनेट मिनिस्टार गंना सुक्राचरण नवादिया दङ दिनै मुंगिया गामि आर्ट ब्लकनि बेसि चेयरमेन तथा पार्टीनि एजिएस गंना सुनिल देबर्मा दङ दिनै आइडाब्लिउ जेनेरेल सेक्रेटारि बे बरंमोना माइनसिं जमाते इयाव डाइरेक्ट जेनेरेल सेक्रेटारि जों दिनै पार्टीनि बानायाफोर दङ दिनै पार्टीयाव हाबाखौ लामसुमैनो आरो So, 60 family ni, besok putar. Total 65 family, 195 भोटार